आं बेखौनो एफाग्राब खस्थ' खालामनानै गारि जामाव लाना फैबाय। बेनो बुस्थुआ। खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि बे प्रान्जल नार्जारी इउटुब चेनेलाव आरोबाव फिन खेबसेबाव नोंथांमोनखौ गोसो गोथारै बरायबाय। आरो दिनै आङो आंनि इउटुबनि सिलभार प्ले बटना सफैबाय होननानै आंनो फन हरदों। दा बै इउटुबनि सिलभार प्ले बटनखौनो लायनो थांनो नागिरदों। नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नाय, अब्लानो बबेनिफ्राय लाबोखो माबोरै मोनखो बेखौ नोंथांमोना मिथिगोन। गारि जाम जाबायलै लोगोफोर, बिराद खस्थ', गारियानो गारि। बिराद जाम जाबाय नै नायलाय, बेबायदि जामाव बोरै जानांगौ नायलाय, सालायनायानो साबसिन, सालायनायानो साबसिन। नै सिलभार प्ले बटनखौ लाबाय, नैबे अफिसनिफ्राय लादों आङो, नैबे अफिसाव मोनफैदोंमोन। आंनि एड्रेसाव फैया, आंनि एड्रेसा नैबेनोमोन, बेहाय लिरदों आंनि एड्रेसा, नाथाय बे एड्रेससिम फैया। ओमफ्राय आंखौ फन खालामनानै लिंहरदों बिसोरो। अब्ला दाहाय नायनोसै न'आव थांनानै। जोबोर खुसि जादों आङो, मा मानो नै अफिसनिफ्राय लाबाय आङो। नै आं बेखौनो एफाग्राब खस्थ' खालामनानै गारि जामाव लाना फैबाय। बेनो बुस्थुआ। माबायदि मोनदों आइया बेखौ नुनानै? नुफेराखैनो, ओरैनो मोजां जालाबायदों। सिङाव नुफेराखै, दा जों बेखौ बेखेवनोसै, नोंथांमोना नायबाय थाबानो जाबाय माबायदि माबोरैहाय। नोंथांमोनाथ' नुखाबाय जों बबेनिफ्राय लाना फैखो। खेवखानायसो नामा? खेवखानाय नङा। नों खुलि, जोंना नै आनबक्सिं खालामगोन आइया। दा आनबक्सिं खालाम। बिदि नङा, जानला मोनला नङा, रस खालामनि। लोगोफोर नै फैमारबाय, थारैनो फैमारबाय। आं बेसेबा गोबाव नेदोंमोन बेखौनो, खै बोसोर नेदोंमोन, बोसोर माने बारा गोबाव नेयाखैसुन। एप्लाइ खालामनाया मास मोनसे बारलांबायमोन, दिनै सफैबाय। नै गोसोम माबा दं, मोजाङै नुदोंना लोगोफोर? आं मोजाङै मिथिया, केमेरामेनबो गैया। नोंथांमोना नुबाय जानो हागौ। नै बेनो बुस्थुआ, सिलभार प्ले बटन। ओमफ्राय नै मोनसे लिरनाय दङ, इउटुबनिफ्राय नायबानो जाबाय। नै नोंथांमोना फरायनो गोसोबा फरायना लानो हागोन। दा जों बेखौ आनबक्सिं खालामसै। नैबेनो लोगोफोर, नोंथांमोना नायबानो जाबाय। नै बेहाय लिरनाय दङ, प्रान्जल नार्जारी फर पासिं 100K साबस्क्राइबार। नायबानो जाबाय। नै नोंथांमोना मोजाङै। आं जोबोर मोजां मोनदों, जोबोर गोजोननाय मोनदों। नोंथांमोननि अननायावनो बे सिलभार प्ले बटनखौ आं दिनै आंनि आखायाव, आंनि बिखायाव बा आंनि बे मोदोमाव लानानै नोंथांमोननो देखायनो हाबाय। नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। नोंथांमोन गैयामोनब्ला दिनै आं बे सिलभार प्ले बटनखौ इउटुबनिफ्राय बा आमेरिकानिफ्राय मोननाय नङामोन। बे बुस्थुआ आमेरिकानिफ्राय फैयो, जोंनि बे इन्डियायाव गिबियावनो दिल्लीयाव फैयो। दिल्लीयाव फैखांनायनि उनाव गुवाहाटियाव बिहरनायखाय गुवाहाटियाव फैबाय। जुदि गामियाव बिहरनायमोनब्ला बेखौ आरोबाव गोबाव लागौमोन। दा बेनिखायनो आङो गुवाहाटिनि थाखाय नालाय गुवाहाटिनि एड्रेसखौ होदों आरो बेहाय फैदों। गुवाहाटिनि एड्रेसाव फैयाखै, बिथांमोना नोंथांनि माला, नोंथांनि बे सिलभार प्ले बटना सफैबाय होननानै आंनो खोन्थाहरदों। बेनि उनाव आं लायनो थांदों बे बुस्थुखौ बिरुबारियाव। बिरुबारि मोनसे जायगा दं गुवाहाटियाव, बिरुबारि। बे बिरुबारि जायगानिफ्रायनो बे सिलभार प्ले बटनखौ आं लानानै फैदों। नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। नोंथांमोननि थाखायनो बे सिलभार प्ले बटनखौ आङो मोननो हाबाय। दानिया आङो बेखौ सिनेमेटिक शट देखायनि। आरो दंबावो नै, बे मोनसे बुस्थु मोनफादों। मा बुस्थु बेयो? नायनो र' बिसिनानै। नैबे बुस्थुखौ मोनदों। मा बुस्थु बेलाय? दा मिथियालै आं मा बुस्थु बेबा। बे सिलभार बटना जुदि खाराब जायो अब्ला बेजों हुगारनो हागोन खोमा। नायबानो जाबाय। नै बे थाव बायदि, बे थाव बायदि बुस्थुखौ नै बेखौ हुगारनो हागोन बायदि मोनदों आङो, ओरै लगायनानै। ओमफ्राय आरो मोनसे बुस्थु दंबावो, बे इउटुबनिसो। नै मोनसे बुस्थु दंबावो, नै बे इउटुबनिसो, बेयो जेबो गिदिर बाथ्रा नङा। ओमफ्राय आरो मोनसे बुस्थु दंबावो, बेखिनिल', बे मोनथामाल' दङ। मोनथाम माने नै मोनसे जाहैबाय इउटुबनिफ्राय मोनसे लाइजाम मोननाय लेटार, बे लेटारखौ हरबाय। ओमफ्राय बे बाखि नै बेखिनियानो, ओमफ्राय जेबो गैला। बेखौनो एफाग्राब गोबाव नेनो होबाय। नै बाख्रिया बिदि, बेहाय ओंखाम लांनो हागोन बा मेथाइफोर लांनो हागोन, गस्ला सोनानै सोरनोबा गिफ्ट होनो हागोन। दानिया आं बेखौ सोथ'नोसै बेहायनो, मानोना आंहा दा सेटआप गैया। जेब्ला सेटआप बानायगोन अब्ला आं बेखौ बेफोरबायदि वालाव लगायना दोनगोन। दा आंहा सेटआप गैथ'वा, मानोना आंहा दुखिया इउटुबार नङा होमबा लोगोफोर? जेब्ला फैसा मोनगोन अब्ला आं स्टुडिअ लुगोन। ओमफ्राय स्टुडिअ लुनानै बे सिलभार प्ले बटनखौ आङो आंनि बे स्टुडिअआव दोनगोन। आरो थाबैनो गल्डेन प्ले बटन बेखौबो आं लाबोनो नाजागोन। गल्डेन प्ले बटना जाहैबाय 1 मिलियन। जेब्ला 1 मिलियन मोनो अब्ला गल्डेन प्ले बटनखौ मोनगोन। जोंना मालिक बुरिया नै माबा आरति दामबाय। नै दोनथ'दो भिडिअखौ, डिस्टार्ब जेरावबो जायाखै।
मालाय भिडिअ खालामनायखौ डिस्टार्ब खालामबाय थायो जेबो जाया